Hello everyone, गासिबो खुलुमबाय आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय नोंथांमोनखौहाय बे गोदान ब्लगावहाय माने न'आव थाबाय थानो बानानै बर नांनानै दा दसे माने गामि बेरायफैदों आरोना स' बेखौनो नोंथांमोना आं शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौहाय आरो आंनि चेनेलावहाय सोरबाफोर गोदानब्ला प्लिज आंनि चेनेलखौहाय अननानै साबस्क्राइब खालामनानै हो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय था माने गामि बेरायदों आरोना दायो लोगोनाहानाव थांनो नागिरदों स' बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामगोन फुरा आंहा माने सिथर जादोंलै बिराद सिथर बेदों आंहा मा जादोंथाय फुरा सिथर जादों आरोना खामब्रेंब्रें मोखांखौबाबो नायलांदों नोंथांमोना नायलांबाय थादों आरोना दायो जोङो माने थांबाय थादों आरो जोंनिथिंनिफ्राय नुहुरनाय लामा मोनसेथिं फैदों आरोना जोङो माबागासिनोलाय ओइ मोनसे लामाथिं जोंनिया न'आ बेयावनो थांगोन आरो जों हायलायबाय आरोना जोङो गामि बेरायनो माबा थास' फिथं खाहैबावनो नागिरदों दिनैबो सिख्रिसा हेल' हेल' इसां गोसा आयै जुमब्राया नै मालायनि नै लाजिमोनाबो जि रेडि खावनोसै दे खुलिब होगोन हाजो खाथियाव थांनो आरोना मोनालायबाय नै लुवार बायो ना मा बायोसै खुमब्राया थाइसे लाना हांसो दायो मबे फिसाया थाइथाम मोनसेमोन दाखालि ख्रि ख्रि नुनायालाय नै दाखालि दै बावसोमोन जों इसां मैलायाव खाफैनायमोन दिनै साफाबावसो ह लामाखौ दिनै क्लियार नुदों आरो बे हाजोनिखौ र'लै दख'नाफोरखौ बैयाव गुरो नाखौ दायो जोङो नै थांदों लामा नामाय हाग्रा बारिथिं प्लास्टिकआव ट्राप सोखादो नैबे हाजो खाथियावनो दाखालि खाफायनाय जायगायावनो आरोना खाना लाग्रोनोसै ओइ खायलें खुलें जादोंलै भिडिअ लाबाय थाला आङो खानानै थांफिनदों लुवारसो गिलायलांबायलै बेसेरा बेहा लुवारा प्लास्टिकआव बायालासिनो आइथिंसो बानांगौमोन थांफिनदों दायो नै खानानै थफ्लासे मोनजोब्बाय गासिबो मैगं खायै खायै थाइगिरबो मोनबोबाय थास' फिथं फोरोंनिया एरा नै ओइ बाजिनाहानाव सोदेर होननो नै आरो इथिं खुमब्रा आइरन गोनां खुमब्रा थिखांखौहाय लानायखाबाय थाइगिर काजि फुरा माने मैगं लायनाया फुरा मोनाजोबखाबाय आरोना दायो न' मोनफैबाय बे ससे भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनखो आंनो खोन्थाहरदो थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच बाय बाय